गोथार बर'दिनखौ फालिनो थाखाय बाजुगाव प्रेसबाइटेरियान इन्डिपेन्डेन्ट गिर्जायावबो गाजा गोमजायै फालिनो साखाफारा। खृष्टान धोरोम सिबियारिफोरा जिसु ख्रीष्टनि गोथार जोनोम सान बर'दिनखौ गुबुन गुबुन ओनसोलाव फालिनो साखाफारा जानाय बायदिनो बाजुगाव प्रेसबाइटेरियान इन्डिपेन्डेन्ट गिर्जायावबो गाजा गोमजायै फालिनो साखाफारा जागासिनो दङ। गिर्जाखौ बायदि गाबजों समायना रमायनायै साजायनायजों लोगोसे गासिबो गोदान गाबजों गाब फुनानै समायहोदों। बे गिर्जानि आफादगिरिया मिथिहोनाय बायदिब्ला 25 डिसेम्बर सानखालि गिर्जा हाबनाय समाव रायजो राजाफोरनि सुखु गोजोननि थाखाय आरज गाबनायजों लोगोसे मुलुगनि गोजोननि थाखायबो आरज गाबनाय जागोन। बेबायदिनो बे बोसोरनि गोथार बर'दिनखौ बयबो रायजो राजाफोरानो गाजा गोमजायै फालिनो थाखाय साखाफारा जानानै दङ होननानै फोरमायबावो। बे समाव आं नोंथांमोनखौ आजावनानै गिबियावनो लाग्रोबाय। नोंथांमोन जेसेबांबो पर्टेलनि जेसेबांबो निउस चेनेलनिफ्राय फैनाय बे समाव जों गोबां खुसि, मानोखाय जोंनि गेजेराव जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टनि जोनोम सान 24 बेलासिनिफ्राय जोङो स्टार्टिं खालामो। दा बे जोंनि गेजेराव सफैबाय थानायखाय जोङो बिराद गोजोननायजों जोङो खुसि दङ। आरो दा जों बेखौनो फालिनो थाखाय जों थाग थियारि जानानै दङ, जों गासैबो रेडि जानानै दङ। आरो बेबायदिनो जोंहा मावनांगौ माखासे एसे खामानि दंबावो, जों बेखौबो मावनो सेस्था खालामगासिनो दं। दिनैनि दिनावनो जोङो फोजोबगोन खामानिफोरखौ। जोंनि गाबोन 24 तारिख बेलासिनिफ्राय जोंनि जे जिसु ख्रीष्टनि जोनोम जे उदजापन खालामनाय बे फोरबोआ जोंनो जागोन। आरो बेजों लोगोसे जोंना 25 तारिख सानजौफुआव जोङो नैबे गोथार गिर्जा न'आव जोङो बयबो खौसेयैनो जों सारा पृथिबिनि मानसिनि लागै जोङो आर'ज खालामगोन आरो जोंनि फंबाय बिनानावफोरनि थाखाय जों खालामगोन। आरो जोंनि जे गुरु रेभारेन्ड इ नार्जारी, बिथाङा जोंनि मडारेटर, जे बिथाङा जोंनि चार्च काउन्सिलनि मडारेटर, दा बिथांनि जे बाणी, दा बिथाङा इसोरनि जे बिसयफोरखौ जोंनो होगोन। आरो बेबायदिनो जोंनि जे यं जेनेरेसननि गथ'फोरखौबो ड्राग्सनिफ्राय बोरै गोजानाव थानांगौ आरो गाज्रि निसाफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ बेफोरखौ लानानै जोङो सावरायो। आरो आं कामना खालामगोन जे दानि बिश्वनि जे कर'ना बेमारनिफ्राय जों बयबो परित्रान जानो हायो, जोङो मोजां थानो हायो। आरो दानि जे निउसफोरखौ जों नुनो मोन्दों जे कर'ना भाइरासआ खाथिनिफ्राय खाथि एसे बारानिफ्राय बारा जानो थांगासिनो दं। जोंबो बेफोरनिफ्राय जोङो माबोरै सेभ खालामनानै थानो हायो आरो जों बेफोरनि थाखाय जोंनि इसोरनाव नैबेखौ आर'ज गाबख'गोन। आरो बेबायदिनो जोङो फुरा सप्ताखौनो जोङो फालियो बे केरल गिदिंनाय, गामि गामि गिदिंनाय, हानजा सुरनानै बेबायदिनो जोङो अमा खाजि बेफोरबायदि जानायजों सोरनिबा न'आव केरल खालामनानै प्रार्थना खालामनानै जोङो बेबायदि आवगायलाङो। दा बेबायदिनो जोङो प्रस्टुत जानानै दङ। आङो बे समाव आंनि खाथियावनो आंनि फंबाय, जोंनि सानडे स्कुलनि दैदेनगिरि बिथां दङ, बेनिखायनो आङो दसे सम नोंथांखौ खावलायनाय जायो। आंनि बे फंबाय आगस्ट'। जों नोंथांनिफ्राय मिथिनो लुगैगोन बे गिर्जानि मुङा मा आरो बे गिर्जानि सिङाव गंबेसे न'खर दं? जोंनि नैबे गिर्जानि मुङा बाजुगाव प्रेसबिटेरियान इन्डिपेन्डेन्ट चार्च। दा जोंनि नैबे मण्डलियाव गिर्जायाव 200निबो एसे बांसिन न'खर दङ। जोंनि फेमिलिया 900 प्लास आरो गासैजों गथ' गथाय। दा बेनो, ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा गोबां दालाइसा आफाद दं। दा बेबादिनो दा बिथाङाबो जोंनि दैदेनगिरि, माबानि सानडे स्कुल कमिटिनि प्रेसिडेन्ट। दा अननानै बिथांखौबो आङो फंनैसो बुंथिनो थाखाय आङो खावलायनाय दोनबाय। गिबियावनो हामबाय होनदों नोंथांमोनखौ नैबे समाव बाजुगाव प्रेसबिटेरियान इन्डिपेन्डेन्ट चार्चनि गिर्जायावहाय फैनानै नोंथांमोना निउस कभार खालामनायनि थाखाय। आरो आङो हामबाय होनदों बर'लेण्ड रादाब आरो गुबुन गुबुन निउस पर्टेलनि जायफ्रा नायगिरि बिथांमोन, नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो बाजुगाव प्रेसबिटेरियाननि जानानै फैबाय थानाय ख्रिस्टमासनि आरो फैबाय थानाय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आं जासिसै। दा दिनैहाय जोंनि मण्डलिनि गाहाय नेहाथारि बिथाङा जे बाथ्राफोरखौ फोरमायलांबाय, थारैनो नंगौ। दा जोंबो बेबायदिनो बोसोरफ्रोमबो जेरैबायदि जों फालियो, थांनाय बोसोरफ्राव जोङो बेबायदिनो कर'ना भाइरासफोरनि गेजेरजों बेबायदि गाजा गोमजायै जों फालिबोनो हायाखैमोन। नाथाय दिनैहाय जोङो नुदों जे 2022 सनाव बेफोरबायदि एसे कर'ना भाइरासनि माखासे गोहोमफ्रा एसे गैया जानायनि थाखाय जों बेबायदिनो मोजांथार मोनसे परिकल्पनाफोरखौ लानानै जोङो थागथियारि जादोंमोन। दा दिनै जोङो नुदों निउसफोरनि गेजेरजों जे कर'ना भाइरासफ्रा आरोबाव जोंनि भारतआवबो साग्लोबनायखौ जों नुदों। दा बेबायदिनो जाहाथे जोङो नैबे देग्लायनि बोसोरनि जेनाखि जिसु ख्रीष्टनि जोनोम सान, बेखौ जों जाहाथे मोजाङै फालिनो हायो,
जों बेबायदिनो इसोरनियाव जोङो आर'ज खालामगोन। दिनै जोङो नुदों जे सारा बिश्वआवनो बेमारल' नङा, बेबायदिनो गावजों गाव हादरजों हादर आरो मानसिफ्रा गावजों गाव बेबायदिनो एना एनि खालामनानैहाय माने बुलाय सोलाय गावथालायनाय बेफोरबायदि देशजों देश बेबायदि जानानै दङ। दा बेफोरनिफ्राय जाहाथे जोङो सान्थियाव जेब्लायबो जिउ खांनो हायो, जों बिनि थाखायनो जोङो फैगोन 25 थारिखआव जों इसोरनाव गाबख'गोन। दा इसोरनि जेनाखि जिसु ख्रिस्ट' जेनाखि संसाराव फैनाय, बिनि मुल खार'ना बेनो जाहाथे इसोरजों आरो मानसिजों जे जनाय दौलें दङमोन, बे दौलेंखौ जाहाथे जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों खानानै होफिननो हायो आरो इसोरा गावनो मानसि महरै बेखौ फैनानै बुहुमनि गेजेराव फैनानै मानसिफोरखौ इसोरजों सोमोन्दोखौ लाफिननायनि बेब'स्थाखौ खालामदों। आरो मेनलि जों बुंनो थाङोब्ला दिनैहाय जेनाखि जोङो ख्रिस्टमासखौ फालिदों, एक्सुवेलि ख्रिस्टमासआ मा जों बेखौ सिगां मोनथिनो लानाया मोजां। दा नोंथांमोननि निउस पर्टेलनि गेजेरजों आं सारा बिश्वनि आरो जोंनि गासैबो निउस पर्टेल नायग्राफोरनिसिम आं बेखौनो मेसेज होनो सानो दिनैनि नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों जे फार्स्ट अफ अल वी निड टु नो व्हाट इज क्रिसमास इज अल अबाउट। जों बेखौ जों मोनथिग्रोनांगोन। जेनाखि ख्रिस्टमासखौ जों जे फालियो बेखौ एक्सुवेलि मानो बियो जादों? बे जाबाय जिसुआ जाहैबाय इसोरनि मोनसे टकेन अफ लाभ, बे आल्टिमेट गिफ्ट टु हिउमेन काइन्ड बेबायदि जादों। दा इसोरा मानसिखौ ओरैबायदि अनो, इसोरा मानसिखौ ओरैबायदि अनो, बिनिखायनो दिनै इसोरा जे मानसिफोरा बेफोरबायदि पापजों गोदोनानै दङ, गावजों गाव नांलाय खमलायजों दङ। दा बेफोरखौ माबोरै फोसाबस्रांनो हायो? इसोरा मानसिखौ अनसोनायखाय बेबायदिनो इसोरा गावनि बिसा एबा गावनो जिसुनि महराव जोनोम जादों। दा बेफोर गासैबो इसोरनि एकमात्र अननाय। दिनै जोंबो इसोरनि अननायखौ मानसि हिसाबै जों मोनबायलाय, जोङो बेबायदिनो सारा बुहुमनि थाखाय जोङो गावबो जि इसोरा जोंखौ जेरैबायदि बिथोन होदों जे नोंसोरो गावखौ जेरै अनो बेबायदिनो मालायफोरखौ अन आरो मालायफोरनि दुखु दाहाफ्राव नोंसोर सहाय हो होननानै जेरैबायदि जोंखौ होनदों, जों बेबायदिनो ख्रिस्टमास फालिनायनि गेजेरजों जोङो गावखौ जेरै अनो बेबायदिनो गुबुनखौबो जों अननो थाखाय जोङो फोरोंलायगोन आरो जोङो नाजागोन। आरो जों बेबायदिनो थांनाय साननैसो सिगां जों बेबायदिनो जोंनि काउन्सिलनिफ्राय प्रेसबिटेरियान चार्च काउन्सिलनिफ्राय जोङो माखासे बेबायदिनो जायफ्रा गरिब दुखिया हावरिया बिसोरनि थाखाय जोङो बेबायदिनो कम्बल राननानै होदों। माखासे एक्टिभिटिसखौ जोंनि काउन्सिलनि गेजेरजों जों मावनानै दिनैसिम दंबोयो।